नोंथांमोना मिथिखागौ जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मा थांखिखौ लानानै जोङो दिनै सोमावसारदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय बायदियै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै जुनाइनि बे जिल्ला मावख'आव दिनै मोनसे होस्रिखांनाय लाबोदों लामा हान्थिनाय। बेहाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे एबिपिअ आबोब एक्सबिएलटि वेलफेयार ससाइटि आरो लोगोसेयैनो एनडिएफबि गासै बर'नि माहारियारि आफादफ्रा फैदों। बिनि गुबै जाहोनानो जाहैबाय मा बिटिआर सुक्तिनि जि दफाफोर बेखौ दासिम दिनै भारत सरकार आरो आसाम सरकार दासिम सुफुंजोबाखै। बेजों लोगोसे बर' फरायसा काउन्सिलनि जि गामि सोसननाय आरो दिनै समस्ति दानाय बा बियाब दाफुंनाय बे दासिमबो जाफुंजोबाखै। बेखायनो जों बिनि गेजेरजों बुंदों जे बेहाय जेसेबां दिनै 5 बोसोरनि उनावबो दिनै दासिम जाफुंजोबाखै। आसाम सरकार दिनै एसे लेहेमिया खालामदों दिनै। बेखायनो जों दिनै आरो गोसोखां होफिनदों आसाम सरकार आरो भारत सरकारखौ जाहाथे बिथांमोना जेसेबां दैदेनगिरि दङ राजखान्थि बिथिङाव आरो जोंनि बर' समाजनि जि दैदेनगिरिफ्रा राजखान्थियाव दङ बिथांमोनाबो बेखौ लानानै मोजां नारसिननांगौ आरो जोंनि जि बर'फोरनि जि दाबिफोर बेखौ थाब सुफुंनांगौ आरो बिनि गेजेरजों जोङो जेसेबां बर' हारिनि जौगानाय हाबाफारि बेखौ मावनांगौ बे हाबाफारिखौ थाबैनो खालामनो हानांगौ होननानै जोङो दाबि दैखांदों। नोंथांमोननि दाबिखौ आसाम सरकार आरो भारत सरकारा मानिना लायाब्ला नोंथांमोना उननि समाव मा थांखि लागोन? बेथ' रोखा। दिनै जोङो गोदान नङा बर' हारिया दिनै जोंनि जुदि सक्तिफोरखौ जेबो गोसो होआब्ला जों बिनिफ्राय साबसिन आरो बांसिनै गोहो गोरासिनै जों गासै बर' हारिखौ लानानै गासै माहारियारि आफादखौ लानानै जोङो दिनै होस्रिखांनाय हाबाफारिखौ जों आरो लाबावगोन।